बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार बिथाङा जुदि मोननै सिटआव गेलेयो बा मोननै समस्तिनिफ्राय गेलेयो, मोननै समस्तिनिफ्राय गेलेगोन। जुदि मोनथाम सिटआव माने मोनथाम समस्तिनिफ्राय गेलेयो, मोनथाम समस्तिनिफ्रायबो गेलेनो थाखाय रेडि। आरो नंगौ, नोंथांमोना थारैनो थिगखौनो खोनादों, बे बाथ्राखौ बुंदों बा बे स्टेटमेन्टखौ होदों बिटिसिनि आगुनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि सार बिथाङा। खुलुमबाय नोंथांमोनखौ, गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय। नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउटुब चेनेल। थ' नोंथांमोना मिथिगौ बे समाव माने गोदोर मोनसे स्टेटमेन्ट होदों खाम्फा बरगयारि सार बिथाङा। मानो होनना बुंबाथाय इउपिपिएल दोलोआ बे समाव फार्स्ट जिथु फार्स्ट पेजनि जिथु केन्डिडेटनि लिस्ट बेखौ फोसावबाय, नोंथांमोना बयबो नुबाय। आरो बे समाव खाम्फा सार बिथाङा मोनसे स्टेटमेन्ट होदों कि फैबाय थानाय जि बिटिसि बिसायख'थि, बै बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि सार बिथाङा जि समस्तिनिफ्रायनो गेलेया मानो बै समस्तिनिफ्राय गेलेनो थाखाय थामथिम माने रेडि बिथां खाम्फा बरगयारि सार बिथाङा। थ' नोंथांमोना मिथिगौ चिरां दुवार जि समस्ति, बे समस्तिया इउपिपिएलनि दखलाव दङ। आथिखालनि जि इएम रनजित बसुमतारी सार बिथाङा बै समस्तिनिफ्राय गेलेनानै देरहासार जानो हादोंमोन। आरो बिथां माने बै चिरां दुवार समस्तिनि माने जिथु केन्डिडेटनि मुं बेखौ माने फोसावनाय जायाखै। आरो जिथु रनजित बसुमतारी सारनि मुंखौ गोदान मोनसे समस्तिसिम माने दैथायहरदों। बे समस्तियानो जाहैबाय बावखुंग्रि समस्ति, नङा होमबा? थ' बावखुंग्रि समस्तियाव देग्लायनि जि बिसायख'थि बेयाव माने रनजित बसुमतारी सार बिथाङा गेलेनो थाखाय रेडि। दा फैबाय थानाय जिथु सेकेन्ड फेजनि मुं फारिलाइ, थ' बै मुं फारिलाइयाव सोर सोरनि नाम फैगोन बेखौ जोङो बुंनो हानाय नङा बर्थमान, नङा होमबा? दा बे समाव खाम्फा सार बिथाङा बुंदों जे बिथाङा बेनिनो माने केन्डिडेट, लोगोसे आरो जिथु देबोरगाव, नङा होमबा, हाग्रामा महिलारि सार बिथांनि समस्ति, बै समस्तिनिफ्रायबो गेलेनो थाखाय रेडि। जि स्टेटमेन्ट खाम्फा सार बिथांनि जि स्टेटमेन्ट बेखौ नोंथांमोना नायनानै लादो। আৰু প্লাছ এতিয়া মই দেৱৰগাঁও সমষ্টিটো মই খেলিব বিচাৰো, প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আমাৰ সভাপতি ডাঙৰীয়া মই অনুৰোধ জনাইছো কৰিছো। হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে যি যি চিটৰ খেলিব সেই চিটবিলাকত ময়ো খেলিম। তেখেতে যি চিটৰ খেলিব সেই চিটবিলাকত ময়ো খেলিম। তেখেতে দুটা চিটত যদি খেলে দুটা চিটত ময়ো খেলিম, তিনিটা চিটত যদি খেলে তিনিটা চিটতো।